दे होमबा नों थाब थांनानै फै Lalu, ini masih semua nasi kelapa. Oh, नै नङा माथो नायर' नोंसोर बे सिख्लाखौना आं दानो प्रप'ज खालामगोन दे हायोबा थांदोना जोंबो नोंनि गोहोखौ नायगोन जारौ रथ'लाय मा जाखो आदा माबाफोर खोथा दंमोन नामा जारौ बहा थांनो फैदों आदा आं गामियावसो लोगो नांदों ए नंगौ नामा जारौ दे होमबालाय थाथ'दो दे मासे साननो बुजिनो गोरों सिख्ला बेलाय थारैनो आंनि गोसोखौ गलि मारबाय Bah, Lalu, बेनो नोंनि प्रप'ज खालामग्राया लाजिनोसो ओंखारबायलां नङालै अनजालु नों बेखौ लाजि फोनांनायसो जागौमोन प्रप'ज खालामोबा मानोना अनजालिया जाबाय सासे गामियारि सिख्लासो मासे मोजां मुं अनजालि Hei, Lalu मा दाबो सफैयाब्रा एसेबां गोबाव जाबाय मा जाखो दाबो सफैलायै आसोलफोर आं एसे गोबाव जाबायलै जाबाय दे थेवबो जों लोगो मोनलायबाय ना थौ बिदिब्ला थांसै थौ Lalu, बै गसंना थाबाय थानाया अनजालि नङा होनलाय हा अनजालि बोरो नै ओइ अनजालु मालाय बायखो बावगोमानाय बेमारसो दं नामालै बेनावलाय जाथाय मारै बुंलाबाय नालाय सिगाङाव अनजालु थारै नों बेखौ फसायमारबाय नामा औलै फसायबायमोन आं होद नोंसोर इहायनो थाथ' र' आं थांना फैनो ओइ र' आंसो थांगोन हय आंसो थांगोन आंसो थांगोन हय ओइ हा नोंसोर रावबो थांनो मोना आंसो थांगोन ओइ अनजालि नों बेयाव गसंना सोरखौबा नेबाय दं नामा आं लोगोखौसो नेबाय दङ ए नंगौ नामा नागिरदों मा जाखो आङो जेराव थाङालै गोदाव सोरावनायखौसो बेरायनो फैदों आङो नंगौ नामा औ जारौ गाज्रि मोनाबा आङो फंसे खोथा सोंहरदोंमोन मा खोथा गाज्रि मोनलायनाय माने नों नाम्बारखौसो मोनगौमोन नामा नाम्बार मोननायखौनो मिलायलायनांगौ जाबाय दे होमबाला हैद नों थुना होदो बा आसोला नाम्बार बिलायलायदों माथो tuh aja Sul ada ini dia
फैबाय था नोंखौ दे जोंहा थब्लायनाय गेलेनोसै हेलौ सोर जाखोथाय आंसो अनजालु सोर अनजालिमोन आं नोंखौ सिनायासै अननानै खिन्थालाय आं मैया लामायाव नाम्बार लानायालाय ए नोंसो होमबा आङो बेखौनो सोरबा सानदोंमोन नंगौ नामा नों दायो मा खालामदों आं जिरायनासो दं नोंलाय ए आङो सिलासो सिबगासिनो दंमोन आं ओमफ्राय मा फन खालामदोंमोन ओरैनोसो हरदोंमोन नाथाय मा नाथाय जाखो नों गाबोन आंखौ दैसासेराव लोगो हमनो हागोन ना दानसे समनि थाखाय